गसाइ नों आंनि गाबनायखौ खोनायाखै नामा नों आंखौ मानो अनसायहराखै आंखौ मानो नायहराखै नों आंनि बिनायखौ नों मानो खोनासङाखै गसाइ आंनि देरहाया बबेयाव दंहैयो आं मिथिया गोबां नागिरबाय आं नाथाय देरहाखौ जेरावबो मोननो हायासै आं गसाइ नोङो आंखौ अनोब्ला देरहाखौ आंनि सेराव लानानै फैदो सिगां जेरैबायदि जोङो बिसि फिसाय आरो फिसा रुजु रुमु संसार जाबोदोंमोन आलो गोजोन रंजादोंमोन मिनिदोंमोन गेलेदोंमोन जादोंमोन बेबायदिनो आंनि नखरखौ नोङो आगोबार गोजोन संसाराव लानानै फैफिनदो आरो आंनि बिहाव बिखुनजो आंनि बिजावजालि आं गासैजोंबो गोरोबना थानो नोङो आंनो बोलो हरबावदो गसाइ सोरांस्रि नोंनि आरज गाबबाय थानायाव माथो होफैनानै नोंखौ डिस्टार्ब खालामनाय जाबाय नामा आरज गाबखांखाबायमोन मा जाखो मा खोथा बुंलाय आंबो आंनि लोगोफोरनियाव गोबां मानसिनाव फन खालामनानै सोंबाय देरहाखौ नुदों नामा माथो रावबो खोन्थानोनो रोङा बेखौनो आंबो सिन्था जादों गोबां नागिरबाय आंबो नाथाय देरहाखौ मोननो हायाखै अलंबार नोङो जेसे हायो आंनि देरहाखौ गोख्रै आंनि सेराव लाबोनानै होफैदो आं जोबोद गोदाव सोराव मोनबाय जागोन दे आं नै नागिरनो थांबावनोसै देरहा नोंखौल' मानो गोसोखाङो नोंखौल' मानो हास्थायो नों गैयाब्लाथ' आं थानोनो हाया आरो नों गैयाब्लाथ' आंबो गैखाया ओइ सोरांस्रि ओरै फैलाय र' फैगासिनो जोमै नोंसो आंखौ लिंदोंमोन ना आइयासो आंखौ लिंदोंमोन आंनो लिंदों मानोमोन ओइ सोरांस्रि थौना जोंहा थास' आथिं खाहैनो जोमै आं खाहैया नामाथाय मानो नोंथ' माथो थास' आथिं होनब्ला बिराद बाज्ल'लायो जानो मानो खाहैया थौना आं हारसिं बायो आरो बेफोरबायदि मैगं थाइगं खानाय माबा माबियावबाथाय लोगो थाफादेरबासो खामानिफ्राबो आइ होयोना जोमै आं थास' आथिं जानो मोजां मोनो नाथाय आं दायो खाहैथ'वा मानोना आंनि गोसोआ दाबो बारा मोजां नङा बिनिखायनोथ' आं नोंखौ थास' आथिं खानो लिंदों जाम्बि बेबायदि दुखु दाहा जानायफोराव गोसो हामा जानायफोराव लोगोफोरजों रायलायनांगौ मिनिनांगौ टाइम पास खालामनांगौ आरो बहाबा बेरायनो थांनांगौ बिदिनो खालु खाला बायदिसिना खामानि मावबाय थानांगौ माइन्डखौ माने बिजि लाखिबाय थानांगौ अब्लासो दुखु दाहाफ्रा हारसिं गोमालाङोथ' जाम्बि दुखु जादों होननानै नोङो बेबायदि न' सिङाव थायै गाबबाय थागोन नामा बेमार जागोन नोङो ओरैनो बोथोरा हनै नायखा जा गरम थौ थास' आथिं खाहैनि थौ आंखौ गामिनि मानसिफोरा माबा माबि बुंगोनदां है फाग्लि बेखौनो सिन्था खालामो नामा बुंग्राफ्रा बुंबाय थागोन बुंग्राफोरा बुंनानैनो मोजां मोनखायो बुंग्राफ्रा बुंबाय थानो हो नों बेफोरखौ पात्ताल' होनाङा आंखौनोबा सोर मा बुङो बेफोरखौ आं पात्ताखौनो होआ जोंफोरबायदि जानांगौ पात्ता होयिखायनो होआखै जोंफोर दाबोसिम गसंथाबना थानो हागासिनो जोंफोर लाजिनाय मोनब्ला गिग्रा मोनब्ला मा लाखियावनो थैनानै दायो जोङो हाखर सिङाव हासो जालांबायमोन बेबायदि आंबायदि बोलो गोरा जानांगौहाय जाम्बिलाय फै आं दङ ना दे अब्लालाय औ बिदिसो बुंनांगौ दा नोंखौ सोरबाफोर माबा मोनसे बुङोब्ला आं दङ नों नांलायनो हायाना मानसिया आं नांलायगोन आंखौनोबा सोर मा बुङो मा बुङा मोसौ सिखावनो माबा माबि सिखावनो आयु थङालिनो बाग्रांसिनो गराय फाख्रिनो अनेक बुङो आंखौथ' बुंग्राया बुंबाय थाथों आगदा खोमाथिं खोनायो आगसि खोमाथिं ओंखारलाङो आरो जुदि आगसि खोमाथिंबो ओंखारलांनो हाया हागादै जानानै गयो आंनिया जोमै बहाथो माथो थास'आनो गैया दङमोनहाय दाखालिबावैसो बैयाव दङमोन आं नायनानैसो थांथारदोंमोन मालाय सोरबाफोर खाना लाना थांबाय बे गैयानो माथो हनै गैमाराथ' आरो आं दाखालिसो नायनानै थांदोंमोन फै बेलेगथिं नायहैनि आं दाखालिसो नायना थांदों दिनै बोरै गैया जाखो आं नायखांनायनि उनाव लावगिया फैदोंमोनहाय बेनो खाना लांखाबाय बियो बे लावगियानो जागोन थलाय लावगि बाहाराव थांनि जोमै
हाग्रानि बुस्थुखौलाय जायनो मोनगोन जायनो लांगोन आरो बेखौलाय दालाय थांनानै बोरै नांलायहैनांगौ जाखो बोरैबा बे नोंनि नोमफाया खेथि खालामनाय नामा होननानै बुङोब्ला मा बुंगोन नोङो बिनि फिननाया आंनियाव दङ थौ बाबु ओइ बाबु बाबु ए माथो मानसियालाय उन्दुलांदोंसो दे थाथोंसै दे उन्दुथोंसै बेसेरा गथ'आ आलाय सिलाय ओइ थंगालि बाजारि गोदोना गोलाव फाय ओंखारबा नोङो जल्दि न' सिंनिफ्राय नै सोरथो होख्राव फैखो ओंखारबोदों ना जोमै खाबियो जोमैनि होख्रावनाय खाबियो बिनि होख्रावनायखौ थारलायनो गोसोआव दंखायो आङो बिनि रागा जोंनाय बिनि महर मुस्रि मेगन सायाव नुजाफैनाय बायदि मोनलायबाय आङो मा जाखांबोलायखो बिलाय थांगौ र' थांगौ ए सोरांसोरि नों दिनैसो नुजाफैनो रोंबाय ओइ सोरांस्रिजों खोथाया नङा आंजोंसो आयु माथो जाखो नोंहालाय मा ओंख्रि जाया बुंलाय मानोथो नांगौ बाल जोंहानि ओंख्रिखौलाय थास' आथिंजों ना गोरान मैथा गांनैसो होदेरदोंमोन गोथाव जादोंमोन मानो नांगौ नोंनोलाय बाजारि नोङो साल्ला नों आंनि थास' आथिं लायना दोनखानायखौ नों खाना लाना फैमारबाय आरो ना ओइ बांद्राय दाबुं खुगा दङ होननानै खुगाखौ बांद्राय होख्राव दारायलाय खुगाखौ बिसि जागोन नों आंनि खुगा बिसिनो औ बांद्राय लागाम गैयै खुगाखौ बिसिगोनबो फैलाय फै बिसि फै साल्ला गोदोना गोलाव लावगिगि मेगन देल'ल' खुगा गुवार हान्थु गोलाव आथिं गोलाव आंहा एसेबां मोजां थास' आथिंखौ दाखालि नायनानै थांबाय आंहा एसे लावबावथों होननानैसो नायनानै गालांदों खायालासिनो थांदों नों खाना लाबोजोब्बाय आरो ना आंलाय मा मिथिगौ जोमै नों थास' आथिंखौ लावबावथों होननानै दोनना फैदोंना मादों नों नायनानै फैबाय आं सानबाय नों जाया बिनिखायनो खायासै आं खानानै लाबोबाय आरो मा बेखौनो बेसेबां बिदि रागा जोंनांगौ जाबाय नोंहा मानो जोङा आंहा एसेबां मोजां दिनै खानो होननानै फैबाय दा हराव आरामनो आंहा लकेल दाउजों संना जानो होननानै दे उननि समनिखौ लांदो आरो हट ओंख्रि आंनो बै सेसारा जल्दि हामाहाय जोमै थास' आथिङालाय ओंखारबायानो थाखागोन दा नांलायनांलाहाय हामा होनगोन आं मिथिया आं थास' आथिंखौ जागोन खि जागोन दिनै जानासो गारगोन आं हट जल्दि नोंनि थास' आथिं ओंख्रिया हरखा ओंख्रिया गैला ओइ जाबायलियाबो लांबाय गोमथा बिमायाबो लांबाय आरो आं नोंनो खोन्थानोसो नागिरदोंमोन देरहायाबो जाबाय जों साब्रै जानाय जाबाय दा गैला ओंख्रिया सोर जाबाय होनदों ओंख्रिखौ देरहायालाय नोंसानि ओंख्रिखौ बोरै जानो मोननांगौ जाखो देरहाया न'आवनो गैया आं बेखौनोथ' बुंनो नागिरदोंमोन दा गावहानो सैमा फाग्लि बायदि बुखिग्रावबायलायबाय देरहाखौ आंसो दाखालि खननानै लाबोदों जुमाय लोंनानै मानसिया लामा सामा गोलैनानै दङमोन अनखांखां मोननानै लानानै फैदों आं न'आव उन्दुनानै दङ खोन्थानो नागिरबाय गावसोरहानो बोरमा फान्थि बायदि मेलेले गाबबाय थायो बुंस्लाबनो होआ आंनि देरहाया नोंसोरनाव दङ देरहाया जौ लोंनानै गोलैनानै दङमोन लामायाव देरहा प्लिज आंथ' नोंजों नांलायाखैना आंखौ रागा दाजों आंनि देरहाया नोंसानाव दङ आंखौ देरहानि सेराव लानानै थौ फै नोंथ' आंजों नांलायमाराखैथ' नोंहालाय मा दाय बेसेरा फै नोंखौ देरहानि खाथियाव लांना थांनि आं देरहाया नोंसानाव दंमारो आरो दङ नों हाबनो मोनखाया जोंहानि न'आव बुंखादों आं नों हाबबाथाय नोंनि हान्थुखौ देफायखागोन आं थां नोङो जोंहानि न'आव थानो मोना आरो जोंहानि सिथ्लायाव मानो गसंनानै दङ थां अनबा अनजायालै थास' आथिंनि थाखायनो आंजों नांलायग्रा बियो लावदि नों आंखौ बिदिसो सिगिबावदों र' नोङो जोंहानि लामाथिं थाबायना थां नोंखौ जोंहानि लामायाव नुबाथाय नोंनि गावफ्रोमबो आसियाव बिजिजों नङाबा पिनजों थुग्लि हरगोन आङो सिनायाखै आंखौ सोरांसै हनै लावगि गोदोना गोलाव आंखौ न' सिङाव हाबनो होआखै नोङो देरहाखौ लाना फैदो दे आं थांनोसै देरहा नोंनो आं दा मा होबावनो नोंखौ मा राव होननानै गोजोन होबावनो आंहा राव गैला आंनि देरहाया नोंनि न'आव दं आंनि देरहाखौ नोङो एसेबां जोथोन लादों आंनि देरहाखौ उन्दुनो थाखाय नोङो गावनि बिसिनाखौ हगारनानै होदों जोबोद साबायखर बुंनायनि अनगा आंहा नोंनो होनो मुंबो गैया जिंगा दासिसै आगै आरो दुखु दाजासै
आं मोजांजों बिराद मोजां गाज्रिजोंबाथाय गाज्रिथार मानसिखौ मानसिया अनसायनायासो मानसिनि धोरोम नाथाय थास' आथिंनि थाखाय नांलायग्रा बेबायदि जोमैखौ दाबायदियाव माबा मोनसे लामायाव जानाय नुब्लाबो बेखौ नायखिलेंनानैसो थांथारगोन आं देरहा ओइ देरहा इसा बिफा ओइ इसा बिफा मेगनखौ खेवलाय नै आं नोंनि हिन्जाव नोंनि सेराव दंफैयो आंखौ नायलाय सोरांस्रि बिखौ उन्दुनो हो बियो जोबोद उन्दुनो निसा नांदों नों बिनि सेरावनो था बियो जेब्लानो मेगन खेवगोन अब्ला नोङो मोजां रायलायनानै नों बेखौ न'आव लाना थांबानो जाबाय गोजोननाय थाबाय नोंनिसिम आंनि दुखुनि समाव दे नोङो आंनो एसेबां बोलो होदों बेनि थाखाय थेंक इउ